गोलोमफ्रुजोब्बाय नै अमा होसोनो फैनाया आयो नै सेंग्राफ्रा नै मोनदा मोनाखै आदै मोनहां ini gede गोलोमजोब्बाय बेसेबा गिदिर हाग्राया नै जेरैबो दङ हनै हाग्रा मानसिया दंनो लोगो मोननायला मोनदोंमोन खारबाय माथामसो फिसा बिमा गैया फैदो फैदो थांसै फैदो अमा समी दङ अमा गैया गेट मोनाखै आरो गेट गोलोमजोबलायबाय सान्दुंबो अयथासार गोसा फैफिनबाय दायो गैया मोनाखिसै